हे लोगोफोर, दिनैनि शायरिखौ हरदों बिथां रदय बसुमतारिया, डिस्ट्रिक्ट चिरांनिफ्राय, गामि जियागुरि। बिथाङाबो मोनसे इउटुब चेनेल दङ। आं लिंकखौ डिसक्रिपसनाव होनानै दोनदों। नोंथांमोना अननानै चेक खालामना नायहैदो आरो सापर्ट खालामलायदो। फैदो बिदिब्ला दिनैनि शायरिखौ खोनासंलांदो। नों आंखौ सानफ्रामबो दुखु होबाय थायो ना सना, आरो नों आंखौ रागा जोंबाय थायो। गोसोआव ला, माब्लाबा आं गोजान जालांगोन बे संसारनिफ्राय आरो नोंनि गोसोनिफ्रायबो। आं ओरैबायदि जायगायाव गारनानै थांगोन जेराव नों आंखौ नागिरफिनब्लाबो मोननाय नङा, आरो आं नोंनि गोसोजोंनो गेलेफैफिनगोन, नाथाय मोगथाङाव नङा सना, सिमाङावसो।